Hello, hello guys. Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव कमल बसुमतारी नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनहा जे आंनि भिडिअखौ दिनैहाय फार्स्ट टु लास्ट नायोब्ला नोंथांमोनहा जे आंनि जे दिनैनि फ्रेश गोदानाव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा मोनथिनो मोनो। ओके दा बेखायनो आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों जे दा बेनि आंनि टपिकआ जाहैबाय गोरोन्थि ना गोरोन्थिखौहाय मानो मानसिया माने अराय सम लाफायो ना आरो बे गोरोन्थिनि दारावनो मानसिया सोरबा मा खालामो बुहुत सुबुं माहारिफ्रानो मा जायो सोरबाया गावनि गोरोन्थिखौ माने हमदांनो हायैयावनो मानसिया गावनि जिउखौ मा खालायो नोंथांमोना जुदि माने गोरोन्थिखौ नोंथाङा जुदि मावदोंब्ला बा नोंथाङा जुदि गोरोन्थिखौ नुदोंब्ला नोंथाङा बेखौहाय मा खालायनांगोन नोङो निजेनो जे आं गोरोन्थि मावबायब्ला ना आं जुदि गोरोन्थिखौ मावबायब्ला आङो बेनिफ्राय आरो दिनैनिफ्राय आरो बेनिफ्राय मावलिया आरो बे गोरोन्थि मावनायनि दारावनो आङो मा जागोन हयथ'बा मा जानो हागौ आंनि लाइफआवहाय मा जागोन बहुत गाज्रि जेंना फैनोबो हागौ आरो लोगोसे आङो समाजजों मुगैजागोन आरो लोगोसे समाजा आंखौ मिनिगोन ना आरो लोगोसे जोंनि गामि एरियानि बयबो सुबुं माहारिफ्रा बा जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा जेसेबांनाखि गामि बाय दङ दा बिथांमोनहा आंनि जे गोरोन्थिखौ मोनथियोब्ला बै सुबुं माहारिफ्रा हयथ'बा माने गोरोन्थिया मोननै रोखोमनि दं दा बे हिसाबैनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों गोरोन्थिया जाहैबाय मोनसेया जाहैबाय नर्मेलि गोरोन्थि माने एसे एनै गोरोन्थि जायो आरो मोनसेया जाहैबाय एकदमबारे सिरियास गोरोन्थि ना मानसिया मोननै रोखोमनि गोरोन्थिखौ मावो हमनानै ला जोङो उन्दै बैसोआव 2 बोसोर 3 बोसोर समाव जोङो बिमा बिफानिफ्राय मा जोङो थाइसे थाइनै थाखा मोनब्ला बेसेबां खुसि जायो ना बेसेबां खुसि जायो नाथाय जेब्लानाखि जोङो देरो अब्ला मा जायो बिमा बिफानि खोथाबो खोनासङा जायो ना दा बै बिमा बिफानि खोथा खोनासङियाव माखासे सुबुं माहारिफ्रा मा जायो माने गावनि गोसोखौ गावनि गोरोन्थिखौ गाव माने नुयियावनो मा खालामना लायो गावनि जिउखौ सोरबाया बेबायदि फोजोबना लायो नाथाय बे गोरोन्थिनि दारावनो बा गोरलै गोरोन्थिया जाहैबाय बेनो नोंथाङा जेनेबा माबा मोनसे फिसा खामानि मावदों हमनानै ला स्टाडि खालामनांगौ सम दंमोन बे स्टाडि खालामनांगौ समावहाय नोंथाङा जेनेबा स्टाडि खालामासै बे नोंनि गोरोन्थि ना आरो मोनसे गोरोन्थिया जाबाय जायनाखि सिरियास गोरोन्थि हमनानै ला नै दाख्लैसो जानानै थांनाय लाभनि खोथा आरोना दा लाभनि खोथायाव बिथांमोना जे बेसे गोबावनिफ्राय गोसोथोलायदोंमोन आं बेखौ बुंनो थाङा बा मोनथिना मोनाखै नाथाय बिथांमोना जे लाभ खालामदोंमोन ना मोजां मोनलायदोंमोन दा मोजां मोनलायनायनि गेजेरावहाय माने अनेक डिफारेन्स थायो ना सोरबाया गोनां न'खरनि सोरबाया गैयि न'खरनि ना बयबो जोंनि गामि एरियायावहाय मा सोरबा गोनां थायो सोरबा गैयि थायो थिग बे हिसाबै बयनोबो माने मानो जे गोनांजोंल' गोनां गोसोथोलायनांगौ बा गोनांजों गोनांल' मोनलायनांगौ बेफोर नङा नाथाय बेनि मेन खोथाया बेनो जाहैबाय मानसिया जोनोम मोननानै जे थांनानै थासान्दियाव आथिं आखाइ थासान्दियावहाय माने नोङो जुदि बुहुमाव दङब्ला नों मानो नों गावखौनो गाव जुदि नों गोजौ थाखोनि मानसिब्ला नों गावखौनो गाव साननो नाङा जे आंनाव गासिबो दंखाजोबो ना आं गासिबो दंखाजोबो आरो जायनाखि बिथांमोना जे गैयि न'खरनि बिथांमोननि गैयि न'खरनियाबो जे बिसिनावबो गोहो दं बोलो दं साननो थाखाय गियान दं मानसिनि खर'आवथ' अन्थाइनि माबा गैया मेलेम हराखै रावबो साननो रोङि बा मावनो दांनो रोङि
जिब जुनारनि आथिं आखाइ हराखै जोंहा जाहैबाय मावनो रोङो दांनो हायो ना दा बेखायनो आं खावलायनो नागिरदों जे जाहाथे माने उन्दै समाव बै बिमा बिफाया जेसेबां अनोमोन ना जेसेबां अननाय होयोमोन बे अननाय होनायखौ लानानै सोरनिबा बिमा बिफाया माने गुबुन दाबसे सोरनावबा थाङोब्ला बैसिनावबो जाहाथे बिदि अननाय मोनहैथों बेखौ साननाय बयनावबो सिमाङा थायो निस्सय बियो कारेक्ट नंगौ नाथाय जे मानसिया गोरोन्थिखौ मावदों जेब्लानाखि बिहा माबा मोनसे जेनेबा हमनानै ला बिथाङा जे गावनि लाइफआवहाय बियो फिउचारनि थाखाय हयतोबा सिगाङावहायनो सोरबाया मोजां लामाखौ लानानै बियो आवगायलांनो हायो नाथाय सोरबाया जेब्लानाखि बेहा दायित्व थायो अब्ला जेब्लानाखि बेहा दायित्व मावनो गोनां दायित्व फैयो अब्ला माने मानसिया मा खालामनांगौ जायो जे गावनि फिउचारनि थाखाय गैयाब्लाबो बियो मा खालामनांगोन जे गावनि जिबननि थाखाय बा गावनि गथ' गथायनि थाखाय बेहा मा खालामलांनांगोन बियो इयुननि जिबनखौ नायनानै बा बेनि गावनि जे गथ'नि थाखाय साननानै नायनानै बिथाङा मा खालामनांगोन जे बियो माबा मोनसे खामानि मावनानैब्लाबो बियो न'खर सालायलांनो हानायनि बेहा खेमथा मानो दंखायो राइट दङ दा बेखायनो जे आं खावलायो जाहाथे जोंनि बे सुबुं माहारिफोरनि गेजेराव जायनाखि माने गोसो गोरबोजों अनलायनानै जे बिथांमोनहा दंमोन दा बिथांमोननि सायाव माने मानसिया गोरोन्थिखौ मावो थिग गोरोन्थिनिफ्रायनो जों माने सोलोंनो हायो नाथाय बे गोरोन्थिखौ सोलोंनाल'सिनो नों आरो गोरोन्थिखौ सानस्रिनोब्लावबा खिन्थु बियो माब्लाबाबो जिबनाव नोङो साक्सेस जानायनि खुनु लामा मोननाय नङा ना बेखायनो जोंनि बे सुबुं माहारिफ्रा दा गोरोन्थिखौ मालाबाबो बासिनो रोङा जे गोरोन्थिया जायो मानसिया बयबो मावो गोरोन्थिखौ नाथाय हमथानो रोंनांगोन मानसिया हमथानो रोङोब्लासो हयतोब्ला नों सानसे माने गोरोन्थिनिफ्राय रैखाखौ मोननो हागोन ना दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो जे खावलायदों जाहाथे जे जोंनि सुबुं माहारिफोरनि गेजेराव जे बेफोरबायदि माने बेले बेजे जेंनाफोरखौ जाहाथे नुवा बेखौनो आं खावलायो आरो जोङो फर एग्जाम्पल नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो हायो जेरैहाय जोङो मन्दिराव जों अन्थाइ दोनो बायहेरायावबो जोङो अन्थाइ थायो नङा होमबा जि अन्थाइखौ जोङो सिनि हाथुराजों जों देयै देयै जि बे अन्थाइया जुदि गावाब्ला जोङो बेखौ मन्दिराव दोननानै मा खालायो बेखौनो आथिं आखाइ सुनानै दुगैस्रां लोबस्रां सेन्देल गाना पेटा गाना जोङो मा खालायो मन्दिराव फुजा होयो नाथाय जाय अन्थाइया हाथुराजों सिनिजों देयै देयै जुदि बायनानै थाङो बे बाहेरायाव गारो बेखौ जों मा गाज्रि गोफोन गेसाव गोफोन गासिबो जोङो गारसोमनानै दोनो ना नाथाय बेयाव मा गैया बेहा खुनु उन्नति गैया ना थिग बेनो जादों जे जोंनि बे सुबुं माहारिफोरनि गेजेराव बेनो सोमजिदों जे जाय मानसिया माने गैयै न'खरनि बेहा माने लाइफआवहाय सासे सोरबा गोनां न'खरनि मानसिजों जे माबा मोनसे रिलेसन थानांगौ बे रिलेसनखौ बोखारनायावनो सोरबाया मा जायो गावनि जिउखौनो डेथ खालामनानै लायो नाथाय बे जिबनाव थांनानै थासान्दियाव समाजजों लोगोसे आरो बयजोंबो माने मिलायनानै थानायासो गोनां गैयि गासिबो जोङो सानसे समाव थैनानै थाङोब्ला जों जेसेबांनाखि गोनां जेसेबांनाखि धोन सम्पति थाया जानो लाखनि मानसि क्ररनि पार्टियानो जाया मानो नोङो थैनानै थाङोब्ला नोंनाव जेसेबांनाखि मा दं बेखौ नों मोनलांखाया बेखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे धोनि आरो गोरिबनि गेजेराव जेबो फाराग गैया बेवहाय मानो मानसिनाव साननो थाखाय गोहो हरखादों जोङो जिब जुनार नङा जोङो मानसिसो जों बेखायनो जोङो गैयैया गैयै थाबाय थाया आरो गोनाङाबो गोनाङै थाबाय थाया नाथाय बेयो गाव गावनि आखल आखुआवसो बा गाव गावनि बाहायनायनि सायावसो गोनां गैयैया नुजायो दा बेखायनो
बिथांमोना जे माबा मोनसे मोजां सानदोंमोन सिमां दंमोन बिथांमोननि सायाव नाथाय बे सिमांखौ जाफुङैनि थाखायनो जे सासे मोननो गैयै जिउखौ बा बायनानै मोनै बेसेन गोनां जिउखौहाय फोजोबहोबाय बियो बहुत दुखुनि बाथ्रा ना फोजोबहोयोब्ला बे बहुत माने गोदो उन्दै समाव बेसेबां अनदोंमोन खावदोंमोन ना बेसेबां मा नांगौ बेखौ होफैदोंमोन नाथाय गेजेर ससेयाव बे जे बिथांमोनाबो जे संसार जानायनि मा थायो मिजिं थायो बयहाबो ना जेरैहाय गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जोनोम जुलि आरो थैनाय बे जोंनि समाजाव दंखायो दा बे हिसाबैनो जाहाथे जोंनि बे समाजनि गेजेराव बयबो एखे लेभेलै थायो आरो बे सासेजों आरो बै सासेजों बा गोनांजों गैयैजों जे बेबायदि माबा मोनसे गाज्रि बा बेबायदि कन्डिशनाव फैया जाहाथे बयबो एक सानो जाहाथे अनलायलायो दा बेखौनो आं बयखौबो जोंनि बे समाजनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो आरो बेनो जे मेन सिस खोथाया बेनो जाहैबाय जे बेबायदि गोरोन्थि मावनाया जाहैबाय माखासे सुद्रायलायनाय बा माखासे मानसि साजेसन होलायैनि दारावनो बेबायदि गिदिर खैफोदा मा जायो जानानै फैयो नाथाय बिथांमोननि जे समाजनि मानसिफ्रा बा सोरबा सासे गोरों मानसिया बिथांनि खाथियाव बा बिथांमोननि खाथियाव जुदि थांनानै मोजां माबा मोनसे साजेसन बा मोजां इयुननि थाखाय माबा मोनसे मोजां खोथा जुदि सावरायहैयोमोनब्ला हयथ'ब्ला जोंनि समाजाव माब्लाबाबो बेबायदि बिपदाबो फैया जानो हागौ आरो आंनि साननाय हिसाबै आं बेखौनो बुङो जे जाहाथे जोंनि गामि एरियायाव जेसेबांनाखि दङ मेन दायथ'आ जाहैबाय बिमा बिफाया हानायमानि बिथांनि सायाव बा जोंनि उन्दै गथ'फोरनि सायावहाय मा खालामनांगोन जे हानायमानि मोजां गियान होनो रोंनांगोन न'खराव मा जादों मा जाया बेफोरखौहाय जयैनो डिसकासन खालायलायनांगौ बा मोजां सावरायलायनांगौ फोरमायलायनांगौ जुदि माबा मोनसे नलेज नोंथांनाव जुदि नलेज दङब्ला नलेज मोजां दङब्ला बे नलेजखौ नोंथांमोना मा खालायनांगौ शेयार खालामनांगौ न'खरजों न'खर आरो लोगोसे सोरबा न'खरनि मानसिया जुदि बेफोरबायदि गियान होनो आरो जुदि नोंथांनाव जुदि नलेज गैयाबा सोरबा सासे मानसि गोरों मानसि नलेज गोनां मानसि बिथांमोनखौ ओरैनो जेनेबा बेबायदि फोरमायलायनायाव खुनु माबा हेंथा हेंथि गैलाया दा बेखायनो आरो जोंनाव दंखायो मोनसे आफाद बेनो जाहैबाय जोंनि स्टुडेन्ट इउनियन बेनो जाहैबाय आबसु बे आबसु बिथांमोननि अफिसाव फैनानै बिथांमोनखौ लेंनानै लाङोबा सोरबा गोथौयै बुजायनो हानाय सुबुंफोर दङब्ला बे बिथांमोननिफ्राय नोंथांमोना लांनानै जे न'खराव जयैनो जिरायलायनानै बा समाजनि मानसिफोरखौ जयै ज' जिरायहोलायनानै बेबायदि मोजां मोजां साजेसन होलायोब्ला जाहाथे जोंनि बे समाजाव बेबायदि जेंनाखौ नुवा आं बेखौ खावलायो जाहाथे जोंनि समाजाव बेबायदिनो गुबुंलेनिफ्राय गुबुंले जासिना बेखौनो आं बयखौबो खावलायो दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौनो सावरायबाय जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे आगदाथिंजानि बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान नटिफिकेसना नोंथांमोननाव फार्स्टआवनो सौफैयो आरो लोगोसे लाइक खालाम आरो हानाय मानि शेयार खालामना हो अके बाय बाय